So, सफैलायबाय लोगोफोर गुवाहाटीयाव थांलायनोसै दिनै स्टेट लेभेलनि कम्पिटिशना ओमफ्राय दायो उदालगुरि कर्टआव सफैबाय जोङो दहाय फुंनि 4टायावनो सफैदो आरोना नै बिसोरबो दख'ना गानबावो जोंहा दख'ना गानना फैखाबाय गोजांजोब्बाय लोगोफोर जि फुङावनो दुगैना फैबाय हेलो लोगोफोर नोंथांमोनखौ आरोबाव आंनि गोदान भिडिअ फिन खेबसेबाव बरायहरनाय थाबाय ओमफ्राय लोगोफोर बे भिडिअआ गोबावनिसो आरोना जों जेब्ला स्टेट लेभेल कम्पिटिशनाव मोसाहैदोंमोन गुवाहाटीयाव बेनिनो आरो बे भिडिअआ ओमफ्राय आं दिनैसो हगारनोसै बिदिब्ला नोंथांमोना आंनि भिडिअखौ जोबजासिम नायलांबाय थादो आरो दायो नै जों दंफैयो उदालगुरि कर्टआव ओमफ्राय दा गुवाहाटीसिम थांनो रेडि जाबाय आरोना ओमफ्राय दा नै ज' जागासिनो गासिबो नायलांबाय थादो बिदिब्ला लोगोफोर थाम जाना फैबावो मालाय बिस्रा आलु भाजा दुन्दियाजों बानलु बाथोन मालाय फरेस्टला बिमाया संना होसोबायदां नोंलाय जाना फैदो हराव जाखानाय नाङो 12टायाव बबेयाव मिटिङाव मिटिंनिफ्राय फैना मिटिङाव फैना बेरायबावबाय स्रायनो मालाय नोंहालाय लादो बासुदोल' खोब लाबाय थानायनिखाय भिडिअ सिखाव बियो आंनि सर्ट भिडिअखौ होयै होयै मालाय साबसक्राइबा बारायसोदो हा बिदिनो खालामदो लोगोफोर नायै नायै आंनि साबसक्राइबखौ बारा खालामनानै बिनिखौ सुनजु बसुमतारी ओमफ्राय माने बिनिया साबसक्राइबानो बारायथारा आरोना ओमफ्राय आंनि भिडिअ सर्ट भिडिअ कमेडिखौ होयै होयै साबसक्राइब बारायसोदो भिउबो जादो भिउआनो जायामोन बिनिया आं बिराद फोरोङोथ' बिखौ मोजां मोजां मा होनो आंखौसो माबाना मोनगोलै आंजों हारसिबायदो आंजों जाबायदो माबा मानसिफोरखौनो आदिबासि माबाफोरबायदि नुजोब्बाय हा देलाय बुवाखै लोगोफोरा आंथ' दायोसो ओंखारथांना देलायनोसै प्रग्राम माबा खैथानिफ्राय जायो नै बुसाव फुङाव जि मेगन मोदैखा फुंनिफ्रायनो उन्दुनो ओंखारफिनजोब्बाय लोगोफोर ओमफ्राय दायो गुवाहाटीयाव मोनैबा माबायदि जागोन नोंथांमोननो देखायलांगोन लोगोफोर मोसानायखौ नायनोसै भिडिअ लानो मोनो ना मोना ओमफ्राय भिडिअखौ नायखांनानै साबसक्राइब खालामनो दाबावदे लोगोफोर आरो लाइक कमेन्ट खालाम दे बिदिब्ला नोंथांमोना आंनि भिडिअखौ जोबजासिम नायलांबाय थादो लोगोफोर इनिफ्राय लोगोफोर मानसिफोरानो सफैजोबाखै आरो दायो नेनानो बाबाय ओमफ्राय आं बास गारियाव हारसिंनो जिरायना थाबाय आरोना गसंबाय थानो बानानै ओमफ्राय दा नै गोदाव सोराव दंलायजोबो नै गासिबो सफैजोबाखै फुङावनो ना आं सलायनोसैसो दा गारिखौ आं सलायनायाव गाखोगोन ना गाखोआ गियोलां नों सलायनायाव गाखो गुवाहाटीखौ मोननाय नङा खोमा मादि सलायगोन दे एसामिस बर' जमा जाजोब्बाय नै गासिबो एसामिस बर' फैगासिनो सफैजोबाखै टंलानिबो दंख' पानेरि जानायनि जोंबो लाइन जाबाय नै फोजा जासुलिफोरा इनिफ्राय दा नै फुंनि जानाय आदार होनो नागिरदों जोंनो ब्रेकफास्ट ओमफ्राय दा नै लाइन जालायनांगौ आरो दा ओमफ्राय दा लाइन जाना दं आरो जोङो दायो केक ओमफ्राय बिस्कुट दै बथलसे होदों आरोना फुङावनो जानो थाखाय जोंनो मोनजाबाय मालाय
फुंनि जाग्रा होबाय नै फुंनि पानी एक बॉटल नोंगो देखायाखै आं नै हारसिंसो जाग्राया नै भिडिअ लानोनो खस्थ' जासोदो थ' जाबावा आंखै दायो दाउ हांनाय होबा हामगौमोन फाय गारियावसो लोगोफोर दायो जोङो गारियाव गाखोना दङ आरोना ओमफ्राय नै पुलिसफोरबो थांफागोन आरो जोंदो गारि गंसेयाव पुलिस सानै होना होदों आरोना गारिया खैथासो जागोनथाय बुरजा मानि आरोना बेलेग गुबुन जातिफोरबो दं नालाय ओमफ्राय दा गावबा गाव गाखोनोसै नै लोगोफोर बास गारियानो खैथा जाखो लाइन 1 2 3 4 5 6 आरो जोंनि उनावबो दंख' लोगोफोर ओमफ्राय लाइन थांसिगोन दा थांसै लोगोफोर जि मोजां जनो मोनदों लोगोफोर माने रावखौबो खस्थ' जिराय होआखै आरोना बिराद मोजां बिराद डिसिप्लिन आरो बास गंसेयावनो पुलिस सानै आरो बिथिं आरो हिसाब मानसिफोरखौ सानबाय थादो बास गंसेयाव सासे अफिसार बिराद मोजां डिसिप्लिन रावखौबो खस्थ' जिराय होआखै आरो बिराद मोजाङाव हालांगोन जोंखौ खारबाय लोगोफोर गारि थांबाय नै खारबाय लाइन टाटा उदालगुरि बाय बाय नै जोंना सारा बिराद उन्दुखाबायलै फुङावनो सिखारना फैनांनायनि बास गारियाव देनजार उन्दुखादो खुदै गलायलायनाय ओमफ्राय लोगोफोर दायो नै जोङो फैयै फाइनालि सारायघाट दालां सफैबाय आरो ओमफ्राय दा जों मोसानायनि जायगाखौबो मोनथारसिगोन आरो ओमफ्राय दा नै सारायघाट दालाङावहा सफैना बिराद गोजोननाय मोनबाय ओमफ्राय गोसो सिङावहा बिराद बोर बिलांबाय आरोना मोसानायाव जोङो देरहाथारथों फार्स्ट थांथों होननानै बिराद बोर बिलांदोंमोन आङो ओमफ्राय जोंनि लोगोफोराबो बिदों ओमफ्राय फैसा खुस्राबो गारना हरदोंमोन फाइनालि ओमफ्राय जोंनि बोर बिनायखौ खोनासंबाय आरोना इसोरा फैबाय लोगोफोरना खैफोरबो जाबाय सफैबाय नै बेयावनो जागोन लोगोफोर श्रीमन्ता शंकरदेव मोजांनो सिनारि बेयाव थांनाय लोगो पान्डलिना दा सफैबाय लोगोफोर खैथा जाखो टाइमा ओंखाराखै इसोरो आरो थिरास माबा आहासो थालांगोन दा मिथिया थाबबायदां बेनो बिराद गिदिर न' एयाव रेडि जादों दां हनै नामाथाय आइ कार्ड लायदो ना मालायदो इयाव बबे इयाव
लाइनाव दङ नै माबा नाम लिरनांगौनो रेजिस्ट्रेसन खालामनांगौ रेजिस्ट्रेसन खालामग्रोनोसै ओमफ्रायसो जोङो ओंखारनोसै देलायनोसै सुयोगासिनो नै गावबा गाव साइन होगासिनो साइन नाम लिरजोबनांदों गावबा गाव डिस्ट्रिक्ट ओंखाम जालायनोसै लोगोफोर ओंखाम जानायनि लाइन फैदो गासिबो जमा फै ओंखाम जाग्रा डाइनिं हल सोरो गावबा गाव लारो जा ओंखाम जाग्रोनोसै दे लोगोफोर जानोसै नै लोगोफोर गोथाव टेस्टि ना बसाव थानाय बायदि मोनबाय आं बिसोरखौ बिक्की अंकिता बिग बसनि रुम बायदि मोनस्रादो रेडि जाजोब्बाय नै मोसानो दासो थफ्ला थफ्लि आइ लाभ इउ होननायसो मोसानो मोनाखै दाबो 5टानिफ्रायसो जोंनिया रेडि जाबाय लोगोफोर मोसा 5टानिफ्रायसो जोंनिया 18निफ्राय 24आ जागासिनो दायो 25निफ्राय 35आ जायाखै आरो गोदाव सोराव नै देलायखांनानै फटक साफायला जागासिनो गासिबो नैबे सिङावनो जागोन आरोना लोगोफोर जोंनि प्रग्रामा श्रीमन्त शंकरदेव नेशनेल अडिटोरियम बे हल सिङावनो जोंनि प्रग्रामा जागोन दायो जोंनिया जाथ'वाखै आरो लोगोफोर नै बिथिंजाय दा जोंनि मोसाखावरि हान्जाफोरा फटक लालायगासिनो मालाय मोजां ओमफ्राय दा आंहाबो लानोसै आरो लोगोफोर जि मोजां उथिखादों आरो फटकफोराबो लोगोफोर दायो अडिटोरियम प्रग्राम जानाय हलाव हाबनोसै आरोना जोङो प्रग्राम जानाय हलाव हाबनोसै आरो दायो जोङो फटक सोलाफ्रा नै बिदि हाबलांनांगौ खोमसिसिथार खोमसिसि लोगोफोर मोसाग्रा रुमा এইখিনি প্ৰতিভা আমাৰ অসম চৰকাৰে সংগ্ৰহ কৰি বা বুটলি আনি এখন ডাঙৰ মঞ্চ দিয়াটোৱে ডাঙৰ কথা নহয় জানো আপোনালোকক শুভেচ্ছা জনাইছোঁ অতি সুন্দৰ আমাৰ সৌভাগ্য এনেকুৱা অনুষ্ঠান আমি উপভোগ কৰিবলৈ পাইছোঁ আৰু আপোনালোকে একেলগে ইয়াত অনুষ্ঠান পৰিৱেশন কৰিব পাৰিছে এটা জোৰছে আৰু হাততালি হ'ব লাগে ইয়াৰ পৰৱৰ্তী কাৰ্যসূচীলৈ আমি আগবাঢ়িছোঁ नै बेयाव थानाय गासिबो जिरायनायफोरानो मोसाग्रा गोजा आरो लोगोफोर माने जोंनि ट्राइबेल हारिनि कम्पिटिसन नालाय ओमफ्राय गासिबो जातिनि गासिबो हारिनि दं आरो बेहाय मोसाखांबाय लोगोफोर ओमफ्राय रिजाल्टखौनो दिनै मोनानो आरो 4 तारिखआवसो मोनगोन दा मा जायोसै मिन्थिला आरो
ओंखाम जानोसै दा ओंखाम जानानै न'आव थांसै आरो मादि मोनदों देरागोन ना देराया बायदि देराखागोन देराबा मोजां मोनि सर देरागोन बायसा मोनदों आरोना ओमफ्राय जोंनि टिमावनो माने मोसाखांनानै जोंना सुनजुआ मा होनगोन माबा हां लानो हालामोन दैयानो हाबलामोन आरो माने बोरैबा मोनजोब्बायमोन जों गिजोबलायबायमोन जाजोब्बायमोन ओमफ्राय दा मानसिया मोजाङानो जाबाय आरो खुदैयानो थांलामोन बेयाव जोंनियाबो थांला साजोबलायदो गारामायानो बोरैबा मोनसे आइलाय बेमारिया नै बिथाङा थालांसिगोननि लाइजाम लिरदों लाइजाम दहाय लोगो मोनब्रबनाय बे मुलिखौसो जा लोगो लोगो सारा जोंनिया बेसे जास्राबाय ओमफ्राय जोंनि आइ कार्डआ मोनबाय आरो लोगोफोरनि जोंहा आइ कार्डआ दासो मोनदों सासे मारिगासिनो नै मेदामा मिथियाबा फैसा मोनगोन लोगोफोर न'आव थांनायनि जाना थांलायनोसै एबार न' मा ओंख्रि दं ओमफ्राय दहाय बयलार मोनजादोंमोन ओमफ्राय नाबो दंमोन आरो पिस मोनसे दायो मिरामिस जागोन खोमा दां एफा बुरजा मानसि जि गोथाव जाहोखादोलै ना जास्लिफोरा लाइन जालायबाय गसंनासो जानांगोनलै फोरा जागासिनो सोरबा गसंना जादों सोरबा जिरायना जादों सोरबा सायाव उथिना जादों डाइनिं हल लोगोफोर बियो डाइनिं हल ओंखाम जाग्रा गोथावथारलै नै दद' अरना खिथिलाय खनसे जाला वा